समुद्रआव जेखे जुवार बाता फाय आबहायनो बरफनि लांमाव काहाम हामिया दुख कष्ट मुनैमा काबमा फायो लांमा कायसा सुबा अ सुबानो जे सयुई काताय माननाय बनो लांमानो जितिरै माननाय जे सुख लांमा तंसा आसुकनो आपद बिपद आया आमी तंनाय लांमाव साक्सेस खालायनाय हिंके लांमाव दुख कष्ट आपद बिपद नमा काटायनाय ताई हार्डवार्क मा खालायनाय लांमा माने किसु न माननाय किसु न मा कमानाय लांमा माने साक्सेस तंनाय लांमा माने कष्ट तंनाय मा बुगिनाय लांमा माने मुनैमा तंनाय लांमा माने काबमा तंनाय लांमा माने दोष तंनाय भूल तंनाय काहाम तंनाय हामिया तंनाय जत मिली उइनो बरफनि लांमा बाय गदालजा लांमाओ नाहारमा कुरुई हिंके अ लांमानि कुनो अर्थ कुरुई लांमानो इजी खाय वान सगुइनाय मानखे लांमाओ जे सुख फानो जुंजाल फाइटं अ जुंजालनो लाइटे साके काटायनाय माननाय जदि निनि खाव मुसुमा तंगो हिंके नं लांमानो काहामके बुसिउइनाय माननाय निनि सागो जे क्वालिटी बा गुण दंगो आगनो नुं निजि निजि साक साकनो सरमान फाइदो तामुन हिंबा निनि सागो जे क्वालिटी बा गुण दंगो अमनो सय कामो थेबायनाय निनि साक्सेसनि लामाओ जितिनाय मानो लांमा मुइतु लाइसानि तुई नगबा सिक्के क्लाय थानाय फुरै लांमा कलाय बुया लांमा कुतुक बुया लांमा लांमा हायनो चुंसि लांमानो कलाय खायो ताई लांमानो कुतुक बुख्लायो लांमाओ सालसा साल थाङै पाइखा माने निनि आयु किसा किसाके कमेटे तंनाय आबोनि बागै लांमा तंसा सालनो हायनो लाइरुई रहमानि जाया सामुं कुरुई वान सकजाक वानाजाक लांमा माने कायसा गोथां तङैबो कुथुई तंमानि समान कुथुईनि सायबो कुतुक अंखार लांमा तामनि हिनबा दुख कष्ट आपद बिपद सुदु लांमा तंसांनो मा बुक खालायनाय थुई थांके जतबा याकागुई माननाय लांमाओ नायथके बासिनाय हिंके चुं बुद्धि ताई मुसुमा तंनानि नांनाय बुखानि नायथक ताई लांमानो जे बुसिउइनाय माननाय बनो अहायंग जिति माननाय आव खापांनि लुकसं नरक जदि आनि चैनल कताल अंगुई तंगे प्लीज आनि चैनल सब्सक्राइब खायदि नरक आंबाय पाइथाक जरा करंबुई तंगमानि बागै नरंनो जतननो हामबाय।